गोबाव समनिफ्राय रायजो जाबोनाय दरसे गामिया गंसे दालांनि थाखाय जानांदों हालाय हाफाय। बिश्वनाथ जिल्लानि उत्तर कलाबारि पन्चायतनि सिङाव थानाय खोला गबसारगुरि गामिनि रायजो राजाफ्रा जानांदों गंसे दालांनि थाखाय हालाय हाफाय। 1972 मायथाइनिफ्राय रायजो जाबोनाय रायजो राजाया मानो दिनैसिम गंसे दालांखौ मोननो हायाखै? जायगानिनो एमएलए खौ दालां नांगौनि थाखाय बुंथियोब्लाबो बिटिआरआव हाबखानाय गामिया जोंनाव आसनि मोननो हाया होनना रायजो राजाखौ बुंथिहरो होनना खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथियो रायजो राजाफ्रा। फरायसुला फरायसुलि आरो रायजो राजाफोरनि थांनाय फैनाय आरो हान्थामेलानि थाखाय गोबां उसुबिदा जायो होनना खौराङाव बुंथियो। बेनिखायनो खुंथाय गोहोआव थानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाया खावलायहरदों जाहाथे थाबैनो रायजो राजानि जेंना जेंसिखौ सुफुंना होयो। बेनि थाखाय रायजो राजाया खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरो। बे दालाङा आगोलनि सरकार जिहेतु कंग्रेस सरकार बिनि आमोलावनो जादोंमोन। जेने थेने दंफां दालां होदोंमोन। बे सरकार थानायावनो आगोलावबो बायखादों बे दालाङा। माने खेबसे बानायना होबाथाय नायफैफिननायाव गैया। जों बहुद माने माबा खालामो, दरखास्तबो हैयो जोङो, नाथाय नायनानै र'ल' होनो ओमफ्राय मावफैया। आरो बे थांनानै जिहेतु दा सोलिबाय थानाय बिजेपि गभर्नमेन्ट बेखौबो जोङो गोदान नांगौ होननानै बुंदोंमोन। नाथाय बिसोरो अनलि रिपेयारिंल' खालामनानै दोनबाय। दोननायनि गेजेराव दिनै बहुद बोसोर जालांबावबाय, सरकारानो बायलायलांसैसो। होमब्ला दिनै दासिमबो रिपेयारिंखौनो दिनै जों बुंबाय थानायखौ रिपेयारिं खालामनानै बिराद गोबाव जाबाय। दिनै दा नुदों एकदम बायला जिला जाजोब्बाय। दैज्लां बहरावबो जों खावलायदोंमोन सारखौ, जेरै जोंनि माबा उत्पल बरा होनो जोंनि समस्तियाव, बे सारखौ जों बुंदोंमोन गले गले। बे बिथाङा मा फिननाय हरो? बियो जों थांबा बुङो जागोन होननानै बुंहरो, जाया होनना माने माबा आरसिसि दालां होगोन माबा होगोन होनलाबायोमोन सिगाङाव। दा दंफां दालांखौ बानायनायनि उनाव दालाङा खै बोसोर जोरो? दालाङाथ' मा जानो बोसोरसेयानो जेन थेन थांगौआनो बोसोरसेयानो। आरो दंफां मोजां हराना बिसोरो, जानला मोनला दंफां हरबाय, अखा बांखा सान्दुं दसेनो सेवजोबो। नोंथांमोना बे गामियाव रायजो जानानै बे दालांजों माखासे जेंनाजों भुगिबोनांनाया बेसेबां बोसोर जाखो? बेथ' बहुद बोसोर जाबाय। सिगांनिफ्रायनो माने कंग्रेस सरकारनि सिगांनिफ्रायनो जोङो माने दालांखौबो माबादों आरो मोनदोंब्ला सिगाङावथ' गैथारामोन। बेफार फालांगि मावनायाव माबायदि खस्थ' जायो? बेफार फालांगि मावनायावथ' अनेक खस्थ' सोलियो। दा मा खालामनो, दिनै जोंनि लामाया बेयाव जोंनाव खाथियाव हस्पिटेल गैया, बा स्कुलाबो जोंना जानगाराव जोब, गथ'फोरनिया बेलेग जायगायाव जों थांनो गोनां जायो। हाथाय बाजार जोङो थांनो गोनां जायो बे लामाजोंनो। दिनै जोङो मोनसे डाक्टारखानायाव लांनोब्लाबो जोङो एकदम खस्थ' मोनो। मालाबा जोङो हमनानै गारिनिफ्राय बोख्लायलायनानै मानसि गोजा दैखोनानै बारहोनांगौ जायो जों गारिखौ। मालाब्ला खस्थ' जायो आरो बेबायदि सोलिबाय थायो। दा जों बेसेबां बिदि खस्थ' खालामनो, बिनि थाखायनो जोङो दासिमबो खावलायबाय थायो। दाख्लैबो जों थांनाया सयथ' एमएलए सारनिसिम थांदोंमोन। दा बेयो बुंहरदों जागोन होनबाय, दिनैसिम गैया। आरो दाना बारा बुंलांबायसो, माने नोंसिना बिटिआरआव हाबखाबाय जों मा मावनो, बेफोरबायदिसो बुंहरो आरो दा जोंखौ। बिटिआरनि सोमोन्दै मा बुंनो सानो दा जिहेतु नोंथांमोननि गामियाबो बिटिआरआव हाबदों? दा जों खोनादों जोंनि गामियाबो बिटिआरआव हाबबाय होननानै। दा जोङो गोजोननाय मोन्दों। बिटिआरआव हाबबासो जोङो बिटिआरनिफ्राय जों माखासे सुबिदाखौ मोनसिगोन। जोंखौ बै जिहेतु जों दा पन्सायतजों सोलिबाय थादोंमोन, जोंनि पन्सायतआ जोंखौ नेवसिनानै दोननाय बायदि जादों आरो दा। जों बिहैब्लाबो जोंनि थाखाय माने मोजां रावखौनो होलिया, हरनोनो गोसो जालिया आरो बेबायदि सोलिगासिनो दङ। खस्थ' मोनबाय जोङो दा। बिसि बिहैनो जों लाजिलायबाय आरो बिहैबाबो माने खेरखौनो खालामला आरो बेबायदि अबस्थायाव दं जों दा। बे गामिया बिटिआरआव हाबबाय होननानै खोनानो मोन्दों। आरो लोगोसे नोंथांमोना एमएलएनावबो गोबां बे दालांनि थाखाय थांनानै गोबां रायज्लायहैदों होननानैबो खोनानो मोन्दों। दा बेनि सायाव एमएलएआ मा बुंहरो बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। आरो सरकारखौ मा बुंहरनो सानो?
दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं नैबेखौनो फोरमायनो सानदों जोंनि गामिया 10 नं वार्डआव दं उत्तर कलाबारि पन्सायतनि आन्दाराव जोङो रायजोयैनो थाङो जोङो दालांनि सुबिदाखौ जों बिनो थाङो जोंनि एमएलए सारनाव नाथाय एमएलए सारा जोंखौ आवगोलनिफ्रायनो गोबां बोसोरनिफ्राय जोंखौ थगायबाय होगोन होननानै दायो जोङो फैयै फैयै नैबे लास्ट मोमेन्टआव दा जोंखौ बुंहरो बियो नोंथांमोना जोंनि जायगायाव दंब्लाबो बा जोंजों दंब्लाबो दा नोंथांमोना बिटिआरआव हाबबाय बिनि थाखाय बिटिआरआ जि हायो बेखौसो मावसिगोन जोंना मावनो हानाय सुबिदा गैला होननानै बुंहरो जोंखौ दा जों सानदों नंखायनो जुदि जोंना बिटिआरआव हाबबायबा जोंनि गामियाबो बा जोङो दा जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ जों बुंहरबाय फैबाय थानाय समाव जोंनो लामानि सुबिदा दालांनि सुबिदा जोंनो गासैबो अफिसियेलि सुबिदा जोंनो बेखौ जों मावना होगोनखौ आङो बिथांनिसिम खावलायनाय थाबाय बिटिआरआव हाबबाय होननानै नोंथांमोना मिथिनोबो मोन्दों दायो माखासे अफिसियेलि खामानियाहाय उदालगुरियाव जागोनखौ जोङो एसे खोनाज्रांनो मोन्दों दा बेयाव जों मा हास्थायो रायजोनि जानानै जों बेखौनो बुंनो सानो रायजो जानानै जोंहा बिनिफ्राय थानानै उदालगुरियाव अफिसियेलि खामानि मावनांगौबा जा बेजों जों थानानै माखासे जोंनि भट सर होनायनि सुबिदाखौ लायोब्ला जोंहा बहुद बेहाय जाहोन बाहनाव एसे खस्थ' दङ जाहाथे जों सानदों जों गोदोनिफ्रायनो सनितपुर जिल्लायाव दंमोन सनितपुर जिल्लानिफ्राय दा जोंहा बिसन जाहैबाय बेखौ बुखाना होबाय जोंनि खामानिया जोंनि गफर फरमेसन जायो जोंनि सिभिलसिम लानानै डिसिम लानानै गासैबो दंजोबो बिनिखायनो फैबाय थानाय समावबो मानाव गेदेर प्रमद बर' सारा जोंनो जोंनि गामिनि जोंनि बे गफर समस्यायाव जेसेबां बर'फ्रा बिटिआरआव हाबदों बिथांमोननि गासैनिबो खामानिखौनो गफरावनो जाहोनांगोन मानोना दानि जुगाव गारि घरा थांनायाबो गोजान लामा हान्थिनाया बहुत गोब्राब बाथ्रा दं